बिफाया गाबोन बिफाया बेनोथ' जाया होमबा राजनितियाव बेनो आरो बेहाय बे राजनितिनि फोथाराव मानसिफ्रा खारथिंलाबाय थानो मोजां मोनो खारथिंलाबाय थायो बैयाव बे नानान्द्रनि जोंनिफ्राय कयजन बाबा खारलांदोंथाय हिसाब गैया दा सिगाङाव जिरायग्राफ्रानो बेबायदि जिरायग्रा नेताफ्रानो साबसे खारलांगोन हिसाबाव दंजोबो दा अमुक तमुक आमुक तामुक सोरबा EM सोरबा CM सोरबा माबा डिपुटिसिम बायदिसिना जानायफोर बे जाबाय राजनिति दा बे राजनिति खिन्थु मोनसे खोथाखौ आं दिनै बाव बुंगोन दतमानि बे गोरबो बिखायाव गसंनानै दतमार माटी এই অঞ্চলৰ ৰাইজৰ কাৰণে মাত্ৰ নহয় গোটেই অসমৰ কাৰণে গোটেই বড়ো জাতিৰ কাৰণেও দতমাৰ মাটিটো একেবাৰে সবতকে হাৰুৱা মাটি দতমানি হায়া बयनिख्रुइबो हासार गोनांसिन हा मिथिबायना बे हायाव बिराद मोजां मोजां बिफां लाइफां रज'दों आबाद जादों जेखौ जे बिफां लाइफांनि फिथाइ साया जानानै जों थांनानै दं जेखौ जोङो भोग खालामनानै दिनै दं बे हायाव मा मा बिफांनि जोनोम जादों मा मा जिनिस जोनोम जादों बे सोर बेलाय बे आदायासो राजेन्द्रनाथ ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादनि जेनेरेल सेक्रेटारि प्रेमसिं ब्रह्म आदा प्रेमसिं ब्रह्मजोंमोन ना सोरजोंमोनथाय औ दुलाराय बर' আমার নিখিল बर' ছাত্র সন্থাৰ प्राक्तन जेनेरेल सेक्रेटारि এই দতমার পবিত্র মাটিয়ে জন্ম দিয়া সু সন্তান গম পাইছে এই দতমার অঞ্চলতে দতমা সমষ্টিৰ অধীনতে নিখিল বৰ ছাত্ৰ সন্থাৰ জন্মদাতা সাধাৰণ সম্পাদক ঘনকেশ্বৰ নাৰ্জাৰী জন্ম লৈছে এই মাটিতে এই দতমার মাটিতে নিখিল বড় ছাত্র সন্থা বড় জাতির পিতা উপেন্দ্রনাথ ব্রহ্মই বরাগাড়ির জন্ম লইছে এই দতমাতে এই দতমার মাটিতে নিখিল বড় ছাত্র সন্থার সভাপতি গারলা বাতা বসুমতারী জন্ম লইছে এই দতমার মাটিতে পরমেশ্বর ব্রহ্ম জেনারেল সেক্রেটারি নিখিল বড় ছাত্র সন্থার সাধারণ সম্পাদক জন্ম লৈছে ইয়াতে জন্ম লৈছে বর্তমানৰ অসমৰ কেবিনেট মন্ত্ৰী উৰ্খাওগৰা ব্ৰহ্ম নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি মই হেতুকে ক'ব খুজিছো দতমাৰ মাটি সবতকৈ হাৰুৱা মাটি বয়নিख्रुइ बांसिन हासार गोनां हाया दतमा बेखौ मिथिनानै ला दिनै जुदि जों बहाय फैनाय मानसिफ्रा गासिबो बेखौ गोसोखाङो मा खारनाव दतमानि मानसिफ्रा बिजेपि जानो हायो बबे खारनाव बबे बिखाजों दतमानि ब्लकनि सिङाव थानाय जोंनि आंनि पार्टीनि मानसिफ्रा बिजेपियाव बोरै जइन जानो हायो बिजेपिया सोर बबेनिफ्राय सालायजायो सोर सालायो माब्रै सालायो बेजों जोंहा मा जागोन मा बेरगोन मा लाब जागोन मा लस जागोन गोसोखांनायसाय बड'फाया मानो आन्दोलन खालामामोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फाया मानो आन्दोलन खालामामोन खालामनायनि गुदियाव सोर दं सोरनि गादबनाय सोरनि नासयनाय सोरनि सोबख'नाय सोरनि अयथासारनि थाखाय बारग'नो थाखाय बड'फाया मानो आलादानि रायजोनि आन्दोलन खालामजेनामोन गोसोखांनायसाय सोरमोन बिथांखौ आन्दोलन खालामनो बाध्य खालामनाया बे दिसपुरा नंगौना नङा बै दिसपुरा नंगौना नङा इउनिभार्सिटि हस्टेलनिफ्राय थफ्ला गारन जानाय लेखा फरायनो थांनाया मा दाय दं आइफोर आफाफोर दा सोर गारना बेखौ नैबे जोंहा बिथांमोनाबो अयथासार जादों गोदो कटन कलेजाव फरायहैबा मा खारनाव जोंनि बर' फिसाफ्रा मेडिकेल कलेजाव मेडिकेल फरायनो थांबा इन्जिनियार फरायनो थांबा मानो थफ्ला गारन जायोमोन हस्टेलनिफ्राय सोर गारनोमोन बेखौ
अयथासार बुनानै बुजाबायनानै थानो हायैनि फरायनो हायैनि थब्ला जोंना गाबफैनांगौमोन दख'ना गाननानै गुवाहाटियाव फरायनोमोन नोङो दख'ना गाननानै गुवाहाटियाव फरायोमोन हायामोन साब्रै साबा बर' फिसाया गुवाहाटि कलेजाव इउनिभारसिटियाव लेखा फरायनो थांनाय मानसिफ्रा गावजों गाव बर'जों बर' लोगो मोनलायनानै बर' भाषा रायलायबा बेखौबो सोबायो बेखौबो सोबायो बेखौबो सोबायो ইয়াত বড় ভাষা নচলে ইয়াত বড় ভাষা নকবি ইয়াত এই যে এই ভাষাটো কব লাগিব আমার মাতৃভাষা আমি ভাল পাওঁ আমার হাস পোশাক আমি ভাল পাওঁ আমার কলা কৃষ্টি আমি ভাল পাওঁ আমার মাতৃভাষাৰে কথা কোৱা কিহৰ অসুবিধা আছে ভাই আমি আপোনাক তো একো নষ্ট কৰা নাই আমার দোকানা জংগ্রা পিন্ধিলে কিহৰ কম ভাই আমি তো আপনার এই দেশ মানে হাসপাতাল ক্ষতিটো করা নাই ভাই কেলে বাধা এই যে দমন এই যে শোষণ এই যে অত্যাচার সর্বাঙ্গীন দিকৰ পৰা কৰাৰ পৰা পৰিত্ৰাণ পাবৰ কাৰণে এটাই মাত্ৰ উপায় আমি বাছি ল'ব লগা হৈছিল যে আমি নিজর কারণে নিজর অঞ্চলের হারি সীমার ভিতর আমার সরকার আমি বনাই আমার মানুহখিনিক আমি রক্ষণাবেক্ষণ দিব লাগিব কলা কৃষ্টি জাতীয় অস্তিত্ব অধিকার রক্ষণাবেক্ষণ কৰিব লাগিব ইয়াৰ কাৰণে পৃথক ৰাজ্যৰ আন্দোলন এই কথাবিলাক পাহৰিছে নেকি আজি পাহৰি গলে হব বড় জাতি এই বড় সকল মোৰ দাদা ভাই বন্ধুসকল এইবিলাক সব মনত আনক এটা বদফাৰ জন্মস্থান যি বদফাই সেইবোৰ শক্তিৰ বিৰুদ্ধে যুঁজ দি পেলাই সেপাৰেট ষ্টেটৰ আন্দোলন কৰিছিলে আৰু তেখেতৰ আন্দোলনৰ আজি এই ভেটি মাটি আমাৰ অস্তিত্ব পৰিচয় আজি আমি ইয়াত প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিছো সেইবিলাক পাহৰি গলে হ'ব নেকি দিনैनि दिनाव बरागारिनि मानसिया सोरबा बिजेपियाव थांदों होननाय खोनानाय लोगो लोगो आं मोदै गयो माने बेथ' बड'फाखौ अपमान खालामनाय जाबाय नङा होमबा बेथ' बड'फानि नीति आदर्शखौ ध्वंस खालामजोबनाय जाबाय जे बड'फाया जायफोरनि हेंथायै जुजिनानै आलादा रायजो दिनैहाय दानो सृष्टि खालामनो थाखाय दिनै आन्दोलन खालामदों जे बड'फानि दैदेननायाव हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफ्रा जांख्रिखांनानै पृथिबीखौ सिगिनो हादों सोमावनो हादों बे बड'फानि माने दैदेननाय आन्दोलनाव बारसोमनानै हाजार हाजार मानसिया दिनै जिउ दान होदों बे बड'फाया जायफोरनि सिङाव थाया होननानै दिनै जुजिनानै फैबाय बे मानसिफोरनि आथिं सुनायनि दै लोंनो थाखाय बिसोरखौनो गुरु मानिनो बिसोरनि आथिं सिङाव थाहैफिननो होननानै दिनै जोंनि बर' फिसाफ्रा जुदि बेफोरबायदि हान्जायाव थाहैयोबा बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा मा जानो हागौ बेनिफ्राय गाज्रिसिन घटना मा जानो हागौ बेनिफ्राय गाज्रिसिन अपमान बड'फाखौ खालामनाय जादोंना जायाखै बेलाय बड'फानि गामिनि मानसिया दतमानि मानसिया बै माने लावदंमानि मानसिया जुदि रामफलनि बिफांगुरिनि मानसिया जुदि सोरबा बिबाराव मायाव जुदि हाबहैयोबा बे गारलाबाथा बसुमतारी बिथांमोननि संग्राम बे नैबे जाहा आदा राजेन्द्रनाथ ब्रह्ममोननि बै उर्खाव दामोननि परमेश्वर दामोननि बे दैदेनबोनाय मोनसे समनि आन्दोलनखौ नों आथिंजों जोफ्लेथारनानै जों आरोबाव गोदो जोंखौ जायफ्रा नासयदों सबखौजों गादबदों जायनिफ्राय बारग'नो होननानै जों जुजिबोदों बिसोरनो जातिखौ फानहैफिननाय बायदि जादोंना जायाखै बेलाय बिदियाव बोरै थानो हाखो दस्राफोरनि खोथाखौ दोनथ' जों बर' जातिया प्रथम बेखौ सिन्था खालामनांगोन ना खालामनाङा खमसे खम दतमा ब्लक सिङाव थानाय नैबे बर' फिसाफ्रा बर' बिदा फंबायफ्रा जोङो नैबे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लानांगोन राजनितियाव जोङो जातीय संग्रामी जोंनि नैबे धाराजों फैनाय संग्रामी बर' नेताफोरजों दाजानाय राजनिति दलनि बादै ना कंग्रेस ना बिजेपि ना एजेपि जों कोनो दलाव थानानै खामानि मावा होननाय नैबे गोरबो बिखाया बड'फानि गोथैसालिथिं मोखां जानानै साननानै जोंनि साफ्रोमनावबो थानाया दरखार दं मा जागोन बिदिजों बिराद दुखुनांथाव बाथ्रा आं बिराद दुखु मोनबाय थायो दिनैबो हनै शान्तिनगरा दुर्लाब गारलाब थांबायनो माबायाव माने मनरन्जन सालायना जाहैबायनो हनै गसाइनि सिनाया ओरै माने दुर्लाब थांबायनो हरै माने माबानि नेपाल फाराना ओरै दुर्लाब थांबायनो जेब्ला खोनायो
हाय रे हाय बर' जाथि मा जाखो बिराद दुखु मोननाय फैयो दा बेफोर जिनिसफोरखौ आङो दिनै माने दुखु मोननानै गोरबो बिखा गावना बुंदों जों साफा साफा आन्दलनखारि बर' फिसा जोंहानो दङ जेराव आरो गावनि नेताखौ जोङो मान होआ गावनि नेताखौ जों माने माबानानै मानिनानै जुदि सोलियाबा गुबुननि दैदेननायाव थाहैनानै राजनिति खालामनायनि मा दरखार दं गैया दरखार गैया बेखायनो बयखौबो आं खावलायगोन जोंनि कर्मिफोर जायफोर फैबाय आं बेखौ बुंगोन जोंनि रायजोफोरनि गेजेराव जोङो बे खोथाफोरखौ मोजाङै लांनांगोन আজি আমাৰ প্ৰকাশ বসুমতাৰী ইয়াত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছে আমাৰ উদ্দেশ্য জিকাব লাগিব আমি শুনি আছো দিছপুৰৰ অভিযানটো তেখেতসকলে কৈ আছে এবজলিউট মেজৰিটি লৈ